chini tirini kok bothomangkha boskango 1434 Tripura era एबा 1434 Tripura era एबा 3 हास्ते गोनाङै हहम ददम खालाय पालायनाय बागै जतन लवा जोआ खालाय दङ खेता खालायनि सिमिखाय जों एमएफके फैसा गुबुन याप्रि जों सेनानि बखाक थां दङ एमएफके अ सामुंनो यागो रम्मानि एमएफके आसायमानि बिसियोनो जों अत्रिं सेलिब्रेशन बो खायनानि जों 2004 एमएफके आसायखा आ बिसिनि सिमिनो जों अबसिनि कैसा इयरलि कैलेंडर सिला खिबका जेहेतु अमचिनि लाइबुमा बायकरि जाखिनि Tripura बिसि कताल कई से 2004 नि सिमी कंटिन्यू थाकलाया सेमा जरा that is 1433 Tripura era सेमा जरा खायना थांतनि जों गोजाराव गोबांमा गोपाल बिरिमान कथमा कक साइकुल पाया कासुजामा बो दंखा सेजाजामा बो दंखा कया कक साजामा बो दंखा कक बमा सालायक्या फेबा ताबुक जों नायनायख्या आ केबें नायरक तुरुक तुरुक बरक उसलुइ थांबायख्या उसलुइ थांमानि लगे लगेनो बरक बुजिना बो रोंखा बुजिना बो सिका एबं साइबो मानखा तावासो ताइ कक बांनानै नांलायलिया हानि बागै हास्ते गोनाङै ताबुक ताइ साना नालिया डिस्ट्रिक्ट लेवल सब डिविजन लेवल क्लाब लेवल गामि लेवल अब हाइखलाय ताबुक लेखा जुम्पा करै त्रिं पान्दा खायलाय दंलायखा ताकलाय बाहायनो गोबांमा जागाबो कतर सिकन लेखा जुम्पा करिखा आगे जों ताकलायनि टिभिनि वानसुका जा खातंरि मानखा बिसि गोतान खायलायनि बागै अब कैसा एकटा धाप चिनि सक्सेसफुल होनि मानो फेबा जों न ब्रुम ब्रुम चिनि तालहिं एक तारिख हायकाबा Tripura era त्रिं बिसि कताल न ब्रुम ब्रुम जों गुबुननि बिसि कताल पालेमा हायकाय बखावा हावरि मायाखो का आबनो जों तेबो कामके खातों रिनानि बागै तेबो खाहाब रिनानि बागै जों एमएफके नि ताकलाइन जिमिखाय तालहिंनि पहिलानि साल बिसि कताल 22 तारिख डिसेम्बर जों खायसा प्रग्राम आयोजन का जगालि खालायखा कतर खायनो खायनाय ओ जागाव दंनाय दिनै फुड फेस्टिवल दंनाय सेमिनार दंनाय पाठ्यक्रम थाखाय हुकुम पान्डाराव दंनाय अब 21 तारिखनि हरक खायमानि बाय बाक्सा दंनाय माखा माखा संगे संगे बिसि कताल हिसाबै साल जों तानदिनो खायजेनाय आबनो सबसे नामकुमानिबा कामा हायके खायते खायते जों जतन न ब्रुम ब्रुम जेमन उदाहरण स्वरूप तिनि कामियामचाय जों नुगु जैसे करै बिखरा बल फलजमानि फनो बांलानि नवबर्ष हकेनो ओ खानाचिनि बांलानि नवबर्ष बिसि कताल तमा समा राथ चलायो आमा समा रमि चलायो बाजान आमा समा पाइ चलायो अब केमन के उतै साना नङा दागिना नङा सेम इंग्रेजीनि बिसि कताल हैन पहिला जनवरी हकेनो अब जतन खातुन खाजाने बिसुति क्राइरि कताल तुमलायै जाम कहम पाइ चलायो केमन के उतै दागिना नङा फेबा उचिनि बाय थांनि नखाय जों खावारि माया गाहमके पयतसारि माया सुबनि बागै जों नबुंब्रुम खायचोगै मायाखौ फेबा ताबुक जेंखा का आबनो तेवो गाहाम गाय मजबूत खालायै जों एमएफके न ताबुक जेंसिनाय 22 तारिख दिनै त्रिं बिसि कताल और त्रिं बिसि कताल दिनाव जों पान्डाबो खायचनाय जामुंबो जासनाय रि कताल
जों पताल बुथुम सिनाय हनै वानसुगै जों ताक्लाय अमा हाके स्टेप नलाहा खाख्लायो जों अबा हाके कन्टिन्यू खालाय थानाय थाङै जों बेबा खास्तिनि तंनाय चिनि ताकु बुखुक तंनाव कयनाय अमा हाके न बुरुं बुरुं चिनि बिसिखो तंना बरम रुबै हामजागो बं पालायनांथन आबुनि बागिनो जों ताक्लाय के जुदाखा खायनायनि बागै सिद्धांत नालायजा हायपानो ताक्लाय जेखाने जेखाने चिनि त्रिं बिसिकताल पान्डा कतर मुई दङ जों ओ जागाबो जे खायने रक रिंखा हाकाय जों बरक रहनाय चिनि MFK नि आदं सं अरनि रिसोर्स पार्सन नंगै बरक थाङै मानजाक बायनाय दिनैनि चिनि खायसे एक्जिक्युटिभ मिटिंआव जों आबो गाहाय सिद्धांत नायपायखा आबो बिसिङाव जों किसा सावानो जत जागा जतन बुंता साइमानग्ला पलेनो याथेक बारा आबो का आथाई बारी हिनि सिनजागो खुवाय अर चिनि MFK नि खरंनै जों आदं रहनाय बरन अर गेस जोंनि थाङै मानजांनाय MFK नंगै अन बिहाबाव आबुनि उलो तंगो 20 तारिख आबो तुला सिख आर बाहायनो बरक जोंनो कचारखा चिनि MFK नि आदं नंगै थांनाय बर बार थांगै गेस अंनाय आदं अंनाय आबो बरक MFK हायकेन बरार थांगै बर बाक्सा मिलुई आ बिसि कताल पालायनाय आबुनि यागुलो तेबर हरजांनाय चिनि बरक तंगो खा कताल क्लाब गरिया साधुपारा सुमिली हाती आरोबो चिनि MFK नि बरन बरक कचारखा एवं जों आबनो रेस्पन्ड खा चिनि आदं सं आरो थांनाय नंदननगर आगरतला और बाहायनो कतर भाई खायने नेनाय दङ आरो बाहायनो बरक जों बाय गोनोंखा बरक सानका जों चिनि आदं संनो रहनाय आबुनि यागुलोबो तंगो रतनपुर तमो कनाईबारी ताकरतला यट क्लाब सुमिली हाती आबा हायके yang साउथ आई नर्थ गोबां जागा दङ जोंहासो तिनासो गोबां बटांगासो सागरालिया गाय बरक चिनबासो बांथे एबा जत जागा सानपन जोंसो रहर मानग्लाक हायपानो जों नांगाय जों मेटेरियल जों पाठंनाय चिनि बयरक जों रहर बायनाय जों जेखाने ट्रेनिं खालायो बरनो केबनो कतर केबनो चिकन चिनि मकलो करै चिनि मकलो बर जतन बाक्सा समान एवं समान जों बरनो रेसपेक्ट खालायो समान जों बरनो बरम दङ आरो बिसिं चिनि MFK नि तरफ थैकेंगै कायसा कयमु जोंहाबो बिसिबा बिसिदक सकांनि चिमिनो जेंगै फाइमानि साइ फाइमानि हपंग्लांसा आइ प्रग्राम खाइमानि गोबांमा बरक आबनो जाजानाय दङ जाजाया दङ हायपानो यग कुगिया जों खालायमा दङ आबनि कारनखा जों स्टेट लेभेल होनाय जखन खायके हाकलाय बालाय हे हाकसालनि हासुक बेसारनो बरक फाइलायो बोरै बसाचारे बसा का आबरनो जुदि जों हरनि 12ता जरा खाय याकार खांकाय बर थांनानै बेलाय बेजो आङो का बन कमनो वानसुगै जों यग कुगिया खालायमा फाइया